फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नम्बर बिहरबाय। हेल' हाय वाट्सएपआव रायज्लायबाय। लोगो हमलायना मोजां मोनलायबाय। फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नम्बर बिहरबाय। हेल' हाय वाट्सएपआव रायज्लायबाय। लोगो हमलायना मोजां मोनलायबाय। दानिया सेल्फि जाबाय। दानिया सेल्फि जाबाय। सेल्फि जुग। सेल्फि जुग। अनलाइनाव लोगो मोनना लाइन मारिलायबाय। हेल' हाय जों आंगायथारबाय। लोगो हमलायनो गोसो जाथारबाय। दानिया सेल्फि जाबाय। दानिया सेल्फि जाबाय। सेल्फि जुग। सेल्फि जुग। लाइजामनि जुग नंला लाजिनायनि जुग नंला मोजां मोननायखौ फोरमायनो। अन्थाइनि जुग नंला ब्लेक एन्ड व्हाइटनि जुग नंला गोदान जुगनि जों लाइमोनसो। लाइजामनि जुग नंला लाजिनायनि जुग नंला मोजां मोननायखौ फोरमायनो। अन्थाइनि जुग नंला ब्लेक एन्ड व्हाइटनि जुग नंला गोदान जुगनि जों लाइमोनसो। बियो फेसबुक जुग, बियो इन्टारनेट जुग, बियो मबाइल जुग। गासैबो मबाइलजोंनो जाजोबो। अनलाइनजोंनो जाजोबो। फेसबुकाव लोगो मोनना मबाइल नम्बर बिहरबाय। हेल' हाय वाट्सएपआव रायज्लायबाय। लोगो हमलायना मोजां मोनलायबाय। दानिया सेल्फि जाबाय। दानिया सेल्फि जाबाय। नेटवर्कबो गैया बेलेन्सबो गैया माब्रै कन्टेक्ट खालामबावनो। बेटारिबो गैया कारेन्टबो गैया माब्रै मबाइलखौ चार्ज होनो। नेटवर्कबो फैबाय बेलेन्सबो सोबाय नोंखौ लोगो हमनो हाबाय। कारेन्टबो फैबाय चार्जखौबो होबाय मबाइलाबो फुल चार्ज जाबावबाय। बियो इन्टारनेट जुग, बियो फेसबुक जुग, बियो मबाइल जुग।
गोसो जाथारबाय दानिया सेल्फि सेल्फि जाबाय